बे कोअर्डिनेशन कमिटिनि मानाव गेदेर आफादगिरि मुसे अजित बर' आरो गाहाय नेहाथारि मुसे सांग्रां ब्रह्म आरो जोंनि बेवहायनो नुजाथिबावनो हानाय गोबां जोंनि दैदेनगिरि नोंथांमोन बयनिबो सिबिजाथाव बे महायज्ञखौ मोगथाङाव जाफुंहोनानै जों बयनिबो गेजेराव गोजोन सान्थिजों लोगोसे मुलुगनि गोजोन सान्थिनि थाखाय बेखौ जाफुंसार होनायनि गुदिनिफ्रायनो दासिम खामानि मावबाय थानाय सिबिजाथाव मानव गेदेर पुरहित नोंथांमोन आरो जोंनि दाब दाब जायगानिफ्राय बेवहाय फैनाय जोंनि सिबिजाथाव सिबियारि आरो आइ आफा रायजो राजा नोंथांमोन जोंनि सांबादिक लोगो बिथांमोन आमार सांबादिक बन्धु हकल जे जों बयनिबो थाखाय दिनैनि दिना मोनसे जारिमिनारि दिन जों जेब्लायबो गावनि थाखाय गामिनि थाखाय हारिनि थाखाय जोङो इसोरखौ सिन्थिनानै जोंमाखौ सिन्थिनानै जोङो जयग आहुति होयो नाथाय बेबायदि मुलुगनि गोजोननि थाखाय बेसेबांबा गिदिर बयबो खौसे जानानै महायज्ञ होनाया आं सानो आरो जोंनि ब्रह्म धर्मनि गेजेरजों खुंफुंनाया बेनो गिबि गोदो गोदाय जायखौ जों बैदिक जुग होननानै बुंदों रामायण महाभारतनि समाव महायज्ञनि गेजेरजों बे समाव माखासे बीर पुरुषफ्रा बीर जोहोलावफ्रा ऋषि मुनिफोरखौ लानानै मोनफ्रोमबो जिउआव जाहाथे जेब्लाबो जाफुंसारनो हायो आरो बबेबा न्याय अन्याय बेफोरनि गेजेराव सैथोखौ लानानै देरहासार जानो हायो बा इनायनि हेंथायै जेब्ला दावहा होनो गोनां जायो बेफ्राव जेब्ला देरहासार जानांगौ जायो अब्ला बेबायदि महायज्ञखौ गोदो गोदायनिफ्राय खालामबोबाय थादोंमोन बेयो जोंनि हादोराव हाजार हाजार बोसोर सिगांनिफ्रायनो सोलिबोनाय मोनसे खान्थि आरो जाय खान्थिखौ लानानै भारतनि सुबुंफ्रा जेब्लायबो बे यज्ञनि गेजेरजों इसोरजों गावखौ सोमोन्दो लाखिनानै सोलिबोबाय थादों जोंनि समाजाव एसे आगोलल' जोंनि मानाव गेदेर उर्खावगोरा ब्रह्म बिथाङा जोंनि गुरुदेबनि बाथ्राखौ माब्रैहाय बिथाङा जोंनि समाजनि गेजेराव यज्ञ आहुतिनि गेजेरजों इसोरखौ सिबिनायजों लोगोसे जोंनि समाजाव शिक्षानि सोरांखौ बिलाइनो थाखाय माबायदि खामानि मावबोआ आरो बिनि गेजेरजों जोंनि बर' समाजाव माबायदि सोलायनाय फैखो दिनैनि बे अबस्थायाव जों मारै सफैनो हाखो आरो गासैबो समावनो गुरुदेबनि जिथु जिउनि मावनाय हाबाफोर बेखौ एसे रायखांनानै होलांबाय जोंनि धोरोम सिबिनायनि जि गियान आरो गावखौ मुलुगनि गुबुन गुबुन मानसिफोर बायदि समाजखान्थिनिफ्राय लानानै सोलोंथाइनि खान्थि आरो गुबुन गुबुन बिथिङाव आगान सुरफालांनो थाखाय जोंनो गियान होजेननाय बे गोदान मुगायाव बे सुबुंनो जाहैबाय गुरुदेब कालीचरण ब्रह्म गुरुदेब कालीचरण ब्रह्मआ सासे जोंनि बर' समाजनि ओरैबायदि सासे राफोदाय इसोरनि थान्दै बायदि जाय सुबुंनाव बे संसारनि सोमोन्दै मानसि माहारिनि सोमोन्दै सम्पूर्ण गियान दङमोन खालिबोल' धोरोमनि बाथ्रा नङा जासे इसोर सिबिनायनिल' बाथ्रा नङा जासे मानसि हिसाबै जोंनि जिउनि बिबान आरो गोजोन जिउ खुंलांनांगौब्ला जों माबायदि सोलिनांगौ माबायदि थानांगौ गियाना मा
गियानखौ मोननांगौब्ला जों माबायदि जानांगौ मालायजों मुगै जानाङाब्ला जों माब्रै जानांगौ जिउआव जेब्लायबो दुखु जारलायाव गोलैया जासे अभाबाव गोलैया जासे गोजोन जिउ खुंलांनांगौब्ला जोंनि आखल आखु मावनाय दांनाय माबायदि जानांगौ बे गासैनिबो गियानानो बिथांनाव दंजोबोमोन आरो जोंनि सुबुं समाजाव आन्दायनानै थानाय बे मानसिफ्रा जाहाथे जेब्लायबो मोनसे सत लामानि गेजेरजों आवगायलांनानै बेफोरबायदि दुखु जारला अगियाननिफ्राय मुक्ति मोननो हायो बिनि थाखाय बयखौबो फोजाखांनो बयखौबो जांख्रिखांहोनो गुरुदेवा हाबा मावदोंमोन जाय हाबा मावनायाव बियो गावनि बेक्तिगत जिबनखौ गासिबो त्याग खालामदोंमोन गुरुदेवनि सोमोन्दै जों बयबो मिथिगौ जे गुरुदेवा सासे रोहो रोहो धन सम्पति गोनां नखरनि फिसामोन आरो रोहो रोहो धन सम्पतिल' नङा बे ब्रिटिशनि जुगावनो बर'नि गेजेराव फालांगि मावबोनाय नखर आरो जाय मानसिया बै समाव कलकातासिमबो थांनानै बेफार बानिज्य खालामनाय आरो गुबुन गुबुन गियानि सुबुंफोरजों गोरों गोरा सुबुंफोरजों सोमोन्दो थानाय बेबायदि नखरनि बिथाङा सासेमोन आरो जाय बिथाङा गावनि बिफानि गेजेरजों माखासे आखल गियान मोननायजों लोगोसे गोबां गियानि मानसिफोरखौ लोगो मोनदोंमोन आरो बे गियानि मानसिफोरखौ लोगो मोनखांनायनि उनाव जेब्ला बियो जोंमानि गियानखौ मोनबाय बे गियानखौ मोनखांनायनि उनाव गावनि सर्बस्व जिउखौ नखरजों सोमोन्दो लाखिया जासे बाय बाहागिजों सोमोन्दो लाखिया जासे गावनि नखरनि बिफानि फालांगिजों सोमोन्दो लाखिया जासे गासिबखौबो नागारनानै खालि समाजनि थाखायल' बिथाङा गावखौ बावसोमनो थांखि लानानै खामानि मावदोंमोन हाबा मावदोंमोन आरो बिथांनि बे हाबानि गेजेरजों दहमानाव गेदेर उरखाव गोरा ब्रह्म बिथाङा बुंनाय बायदियै जोंनि बै समाव रुपनाथ ब्रह्मनिफ्राय लानानै माखासे गोबां गोरों गोरा मानसिफ्राबो बिथांजों लोगो जानानै समाजखौ फोसाबनायनि बेलायाव बाहागो लाफादोंमोन खामानि मावदोंमोन आरो बिथांनि बोसोनजों रुपनाथ ब्रह्मल' नङा बिनि उनाव गोबां बर' सुबुंफ्रा लेखा फरायनानै गुरुदेवनि बोसोन बायदियै जिउ खांनानै खामानि मावनानै जोंनि समाजाव गावखौनो गावनि आथिङाव फसंनानै बयजोंबो सिनायजानाय बयजोंबो मोनथिजानाय मानसि जानो हादों सुबुं जानो हादों गुरुदेवा माबायदि मानसिमोन बेखौ जुदि जों दिनै सावरायसा खालामनो थाङो अब्ला ओरैनो जों मोनदाङो गुरुदेवनि समाव जोंनि गेजेराव ना हान्था मेलानि राहा दंमोन ना रेडिअ टिभिनि बेबस्था दङमोन ना फननि बेबस्था दङमोन नाथाय अब्लाबो गुरुदेवनि जिथु साननाय हनाय सुबुं समाजनि थाखाय बिनि मावनाय बे गासै बाथ्राया जेरावबो प्रसार जादोंमोन आरो बिथांनि बोसोनखौ लानानै बे समाव बयबो खामानि मावदोंमोन आरो जायखौ लानानै जों दिनैनि बे अबस्थायाव सौफैदों दिनैनि बे हाबाफारिनि थाखाय आङो क'अर्डिनेशन कमिटिनिसिम आरो ब्रह्म धोरोम आफादनि बिबानगिरि बिथांमोननिसिम स्वरूप स्थितिनि आफादनि बिबानगिरि बिथांमोननिसिम आं गोसो गोरबोनिफ्राय आङो गाहाम हामलायनाय बावहरदों साबायखर बावहरदों गोजोननाय बावहरदों जेफेबां मोनसे ओंथि गोनां धोरोमनि गेजेरजों गावनि नङालासिनो जोंनि माहारिनिल' नङालासिनो बे मुलुगनि सान्थिनि थाखाय गासै सुबुं समाजल' नङा जासे बे जोंनि जगत सान अखाफोर हाथरखि हाला बे मुलुगनि बार दै बिफां लाइफां जिउ जुनार एम्फौ एनला गासिबनिबो मोजांनि थाखाय बे महायज्ञ होनाया
जों जयग'खौ जेब्लाबो होयो गावनि थाखाय होयो गावहा माबा मोनसे नांगौ जों बियो इसोरनाव गामिया माबा मोनसे जादों जों बिनि थाखाय बियो बर'फ्रा मालाबा मालाबा गावनि गेजेराव खौसे सान्थि अनलायनाय बयबो रुजु-रुमु रायजो मोनजानायनिबो जों खालामो नाथायबा मुलुग सान्थिनि थाखाय खालामनाया बेबायदि गासैबो अर्गानाइज खालामनानै मोनसे थावनिनिफ्राय बेफोर फ्राय जाफेरा नाथाय बेखौ जों दिनै खालामनो हानाया जों बयनिबो थाखाय जोबोद गिदिरथार खामानि आं सानो बिनि फिथाइखौ जोङो मोनगोन जोंनि थाखाय गोग्गानांगौ बाथ्राया जाहैबाय दिनै गासै भारतबर्षआवनो इसोर सिबिनाय धोरोमखौ लानानै बयबो गावबा गावखौनो माने भारतनि जिथु मेन स्ट्रिम गुबै जि दाहार बे दाहाराव जों हाजार हाजार बोसोरनिफ्रायनो दंबोयो होननानै बुंनानै लायो आरो बे बेलायाव बर'फ्रा ट्राइबेल हिसाबै मालाबा मालाबा सानो जे बर'फ्रा बे दाउसा फारौ हाथारनायखौल' बिसोरो बेयावनो थायो बिनि बांसिन बिसोरो साननो रोङा नाथाय जों जुदि दिनैनि बे बाथ्राखौ लानानै नायो आरो मालाया जेला नुयो अब्ला बुजिगोन दिनैनिफ्रायल' नङा बर'फ्रा 1905-6 मायथाइनिफ्रायनो गुरुदेवा बे खान्थिनि गेजेरजों जायनिखि भारतनि सभ्यता संस्कृति बिनि जिथु धोरोम बिनि जे गुदि दाहार बे दाहारनि गेजेरजों बर'फोरखौ इसोर मोननोब्ला इसोरजों सोमोन्दो लाखिनोब्ला सानफ्रोमबोनि जिउआव सिबिनोब्ला मोदाय दावदायल' होनानै थाबाय थाजासे बोसोरसेयाव खेबसे खेबनैल' थानसालियाव फुजा हैयाजासे सानफ्रोमबोनि जिउआव गावनि न'आव गावनि सिथ्लायाव गावनि लांगोनायाव जयग' आहुति होनायनि गेजेरजों जोंनि इसोरखौ सिबिनो हायो जायखौ हाजार हाजार बोसोर सिगांनिफ्रायनो जोंनि भारतनि सुबुं समाजा खालामबोबाय थादोंमोन आरो बे समनिफ्रायनो लानानै दिनैसिम बर'फ्रा जयग' आहुतिनि गेजेरजों इसोरखौ सिबिनाय भारतनि जायफोर गुदि सुबुं जायफोरखौ बुंदों सनातन धर्म जाय धोरोमनि बाथ्राफोरखौ बुंदों बिनि जिथु गियान आरो बिनि जेफोर फोरोंथाय बेफोरखौ लानानै बर'फ्रा अब्लानिफ्रायनो सिबिबोनो रोंदों आरो बेखौ दिनै बे महायज्ञनि गेजेरजों गुबुन गुबुनफ्राबो मोनथिनो मोनगोन बे जोंनि थाखाय गोजोनथाव आरो देरगानायनि बाथ्रा ओंखायनो बिनि थाखाय आङो जायफ्रा बे हाबाफारिखौ मावफुंनायाव बिबान लादों बिथांमोननिसिम गोसो गोरबोजों सिबिनाय बावबाय दिनै भारत सरकारा जोंनि साफ्रोमबो सुबुं बेजों लोगोसे जोंनि समाजखौ गाव गावनि समाजाव सोलिबोनाय जायफोर इसोर सिबिनाय धोरोम खान्थिजों लानानै बिसोरनि हारिमु राव थुनलाइ गासिबखौबो बिसोरो सानफ्रोमबोनि जिउआव लाफानानै बोरै सोलिनो हानो बिनि थाखाय दिनै भारत सरकार आसाम सरकार आरो बिटिसि सरकाराबो दिनैहाय माखासे हाबाफारि लानानै खामानि मावगासिनो दङ आं सानो बे बेलायाव जोंनि ब्रह्म धोरोमनि बिथिङावबो जोंहा गोबां खामानि मावनांगौ दं आरो बे गोबां खामानि मावनांगौखौ जोङो जुदि दिनै बेबायदिनो खौसे जालायनानै जयै सावरायलायलाङोब्ला आं सानो सरकारनि बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै जोंनि ब्रह्म धोरोमखौ सिबिनायजों लोगोसे बर'नि जि राव हारिमु जोंनि जि आसार खान्थिफोर बेफोरनि बेलायाव जिफोर जोंहा खामानि मावनांगौ दं जेखौ जोङो रैखाथि होनांगौ दं जेखौ सानफ्रोमबोनि जिउआव जोङो सलायबाय थानांगौ दं बेफोरखौ जोङो मोजाङै मोजां मावलांनो हागोन नाथाय बिनि थाखाय जों सरकारखौ ज' जानानै खोन्थानो हानांगोन जे जोंनि बेलायाव सरकारा दिनै जि हाबाफारि लानानै जोंनि भारतीय मानसिफोरनि मोनफा मोनफा जाथिनि
बिसोरनि राव हारिमु धोरोमखान्थि आसार खान्थि बेफोरखौ जुगामि गोजोर लाखिनो थाखाय आरो गावसिनि खान्थिजों सोलिलांबाय थानांगौनि बेलायाव जिखिनि माखासे मदद नांगौ सरकारनिफ्राय बेखौ खालामनांगौनि बेलायाव जोंनि ब्रह्म धोरोम सिबिनायाव जोंहा माबायदि सरकारनिफ्राय जोंनो मदद नांगौ बे बाथ्राखौ जोङो सरकारनो फोरमायनो हानांगोन। अब्लाना दिनै गुबुन गुबुन धोरोमाव जेरै जादों बेबायदिनो जोंनावबो सोलिलांबाय थानो हागोन। दा आसामाव गुबैयै नामघर आरो बाथौ थानसालिखौ आसाम सरकारा लागासिनो दं। आसाम दर्शन मुंनि मोनसे हाबाफारि लानानै मोनसे गामिया मोनसे समाजा खुनु रोखोमैब्लाबो सानफ्रोमबोनि जिउआव जाहाथे बिसोरो गावसिनि समाजनि समाजारि जिथु मोनसे हारिमु धोरोम सिबिनायनि बेखौ खालामलांनो हायो बिनि थाखाय निम्नतम माने एसेब्लाबो मदद होनाय बे खामानिखौ दिनै मावनो लादों मावगासिनो दं। आरो बेबायदिनो माखासे गिदिर गिदिर हाबाफारिबो लादों जेराव गोनांथार होननानै सानदों। दिनै श्रीमन्त शंकरदेवनि जोनोम जायगा बरदुवायाव 200 कौटिनिबो बारा रांनि मोनसे प्रजेक्ट लादों जाय श्रीमन्त शंकरदेवा दिनैनिफ्राय 500 बोसोर सिगां बे आसामाव बेबायदिनो भारतनि सनातन धर्म बेखौ लानानै 100 नाम धर्मखौ फोसावदोंमोन आरो जायजों गासै आसामनि मानसिफोरा खौसे जानानै बिथांखौ फल' खालामदोंमोन गुरुदेबनि सिगां। जों जुदि रुजुनानै नायो बे 500 बोसोरनि सिगां आरो गुरुदेबनि बाथ्राया 100 बोसोरनि सिगां बेबोथ' 500 जाहैगोन नङा होमबा? थांबाय थाबा बेनो बे। नाथाय लामायाथ' एखे धोरोम सिबिनाय धोरोम फालिनाय धोरोमनि खामानि मावनाय। अब्ला जोंहाबो दा साननांसिगोन जे जोंनि धोरोमनि गुरु जोंनि समाजखौ फोसाबग्रा जोंनि समाजखौ दिनैनि बे पर्यायसिम लाबोनायनि गुदि खामानिखौ मावजेनग्रा जोंखौ सत लामाखौ दिन्थिजेनग्रा गुरुदेब आरो बिनि जिथु बोसोन बिनि जिथु मावनाय बिनि जिथु फोरोंनाय बेखौ जों अरायबो जुगमै खालामनानै लाखिनो जों बबेबा काजिगावनि धामखौ जोंबो बिराद मोजां खालामनांगोन। बबेबा जोङो रौमारिनि जति आश्रमखौ जों मोजां खालामनानै लाखिनांगोन जेराव फैयोब्लानो गुरुदेबनि बोसोन गुरुदेबनि फोरोंनाय गुरुदेबनि कर्म जीवन बेखौ जों बयबो मोनथियो आरो बिनिफ्राय थुलुंगा मोनो। फोरलां बाबाजिमोननि जिउ जारिमिनखौ जों जाहाथे मोनथियो जाय सुबुंफ्रा गुरुदेबनि समस्त जेफोर हाबाफारि बे हाबाफारिखौ मावफुंनायनि गेजेरजों बेखौ फालिनायनि गेजेरजों बेखौ फोसावनायनि गेजेरजों गावनि जिउखौ बावसे बावनानै नखरनि सदबस्स हा हुखौ आश्रमनि नामाव दान होनानै बे रौमारि जति आश्रमखौ गायसनदोंमोन। दा जोंबोथ' दानि जानांसिगोन जोंबो सोलोंनांगोन खालि जों खुगाजोंल' बुंबाय थाबा जाया। ब्रह्म धोरोमनि जायफोर सान्थौ जोंनि बेक्तिगत जिउआवबो जों बाहायनांगोन। बे मुलुगखौ गोजोन सान्थि साफ सिखोन लाखिनाय बिनि दायित्व बेखौ मालायखौल' बुंब्ला जाया जों गावनिफ्रायबो जुरिनांगोन। जों सासे सत मानसि गियानि मानसि बेजों संग जानानै बिनिफ्राय जों गियानखौ जेब्लाबो सोलोंना लानांगौ। जोंनि जिउआव जोङो बेफोरखौ मावनो सोलोंनांसिगोन। अरायबो जाहाथे जोंखौ बोसोन होनो हाग्रा मानसिजों जों लोगो जायो। जोंखौ गाज्रि लामाथिं लांग्रा मानसिजों जों जाहाथे मालाबाबो लोगो जाया। जोंनि धोरोमनि जेफोर सान्थौ मालायखौ अननाय मालायखौ मदद होनाय मालायनोबो गियानखौ बिलाइनानै होनाय बे हाबाखौबो जोङो मावलांनांगोन। ओरैनोल' जों गुरुदेब होनबाय थाबा जानाय नङा। जोंनि बेक्तिगत जिबनाव गुरुदेब बायदि जोङो धोरोम फोसावनो हायाब्लाबो गिदिर खामानि मावनो हायाब्लाबो गुरुदेबा थोनलांनाय गुरुदेबनि बोसोनखौ जों हारसिङै मावनो हायो नामा? जों दिनै मावदोंना मावाखै बे बाथ्राफोरखौ जों दिनै साननांगौनि सम जाबाय। धोरोम मोनसेया ओरैनो बयजोंबो बाख्नाय जाया अनसाय जाया। धोरोम मोनसेया बयजोंबो बाख्नाय जानांगौबा अनसाय जानांगौब्ला जोंनि धोरोम गुरुआ जायफोर बाथ्राखौ बुंदों बे बाथ्राखौ मोगथां मुलुगाव जों साफ्रोमबो बिनि भक्तफ्रा जों मावलांबाय थानो हानांगौ। आरो जों मावलांबानो बयबो अब्ला बे लामाखौ लालांबाय थागोन। जोंनि फिसा जोंनि फिसौफ्राबो बेखौ लालांबाय थागोन। ओंखायनो आं सानो
जोंखौ गोहो होगोन जोंनि जोंमाया इसोरा जे जों बयबो फोथायो ब्रह्म धोरोमाव जे बे संसाराव बयनिबो गुदियानो जाबाय स्वयं जोंमा ब्रह्मा आरो बेनिनो सिन हिसाबै दिनै बे अराव जोङो प्रसाद होदों गासिबो बे गासिबो बिनिनो सोरजि बिनिनो सृष्टि आरो बेखौनो होनानै जों दिनै बोर बिदों बे गासै मुलुग संसारानो अरायबो गोजोन सान्थिनि गेजेरजों दिन थांथों जोंनि अगियान साननाय हनाय बेफोर जेन स्रां जाथों बयनिबो खर' मेलेमाव जाहाथे सोरांनि पहरा सौहैथों अर नङा जेबो जाया बेथ' जों बयबो मानिनानै लायो पहर नङाबा जेबो जाया अर नङाबा जेबो जाया आं मालाबा होनो जे मानसि सासेया जुदि फिट जानानै गोलैयो नङा होमबा सेन्सलेस जों होमबा मानसि सासेखौ दांनानै नायग्रोयो गुदुङै दंना गुसु जाखो जेला गुदुं दं मानसिया थिगैनो दंलै थ' हस्पिटालाव लादो जेला मानसिया गुसु जाबाय गैला थान्दा जाबाय माने गैला माने बेजों बिदुं गैला देहायाव बिदुं गैला माने मा अर गैला माने बेजों जोंमाया गैला जोंमाया जेला नागारबाय जोंमानि फेरलेबसे नोंनि देहानि जिथु दुंथाय बे जेला गैया जाबाय नों दान्दिसेबो थावरिनो हाया ओंखायनो जोंमा सान अर जों जिखि बुङा बिनि आशीर्बाद नङाबा जों रावबो दान्दिसेबो थावरिनो हाया जायखौ गुरुदेबा जोंखौ फोरोंलांदों जोंनि गुरुदेबखौथ' आं रावबो होनबाय थादों जे बियो जाहैबाय मानसि महरै स्वयं जोंमानिनो मोनसे रुप गुरुदेबा इसोरा बेनो सम्पूर्ण गियानखौ होनायनि थाखाय बा जोंनो गियान होनो थाखाय बेखौ गुबुन गुबुन राफोदाय इसोरनि अबतारफोर बायदि मानसि महरै जोनोम होनायखायसो गुरुदेबखौ जों मोनदों जोंनि गेजेराव नङाबा गुरुदेबाबो जोंथि माथि हाथरखि बायदिल' जागौमोन जों सिनायनायनि नङामोन गुरुदेबखौ गतिके स्वयं बियो मानसि महरै बे जोंमानिनो मोनसे रुप आरो बेनि गासैबो जिउ जारिमिन जिउनि खामानिखौ नायोब्ला जों बेखौनो नागिरनानै मोनगोन बे मा जानो हायामोन आंथ' होनदों जेरैबायदि न'खरनि मानसिमोन बियो बे समावनो केलकातासिम बेफार बानिज्य खालामनाय दिनैनि दिनाव बर' समाजाव आदानि आम्बानि बायदि जागौमोन गुरुदेबनि फिसाफ्राबो जुदि बेफार खालामबाय थायोमोनब्ला नाथाय सम्पूर्ण बेफोरनि सायाव लब लालसा गैयालासे गासिबखौबो नागारनानै सुबुं समाजनो माबोरै गियान होनो बिनि थाखाय बिथाङा गावनि जिउखौ जोंनि थाखाय बावबाय गुरुदेबा आरो बिनि थाखाय जों दिनै बेयाव हाजार हाजार मानसिया बेयाव ज' जाफैदों आरो जोंनि मानाव गेदेर चिफ मिनिस्टारा जोंनि गेजेराव फैगासिनो दङ बे मानि थाखाय गुरुदेबनि थाखाय बे गुरुदेब नङामोनब्ला जों दिनै बेखौबो मोननाय नङामोन आं सानो दिनैनि बे महायज्ञनि गेजेरजों जोंखौ सुबुं समाजा मोनथिनो मोनगोन जे जोंनि धोरोम फोथायनायजों लोगोसे बिनि गेजेरजों जों माबायदि गासिबनोबो मंगलनि थाखाय मोजांनि थाखाय जों खामानि मावो जों खामानि मावनो हायो